kai saklaimung no joto saimano जों थांनाय 3 तारिख फेब्रुवारि जोंनि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी IPFT नि जों आसखा जोंनि CC मीटिंगो जोंनि तैफांखा जोंनि बरंमनां प्रेसिडेंट NC देबरमा ते जतो जोंनि बरंमनां CC मेंबर ऑफ ते एडवाइजर बोर्ड नि मेंबर ऑफ ते जोंनि एलाइड ऑर्गेनाइजेशन जों जतो कुथुमखा हाइक्लाइ जों प्राय 3 घंटा हाइसें कक सालायखा जों जतो शेयर खालायलायखा जोंनि मीटिंगो जोंनि एजेंडा के कायथाम दंगो एकटा एजेंडा खाय जोंनि फोर्टकमिंग ADC इलेक्शन आवति जों सुक्रुबै सालायखा जोंनि थर्ड जोंनि फंड रेजिंग पॉलिसी आवति जों सालायखा ते थर्ड जोंनि मिसलेनियस और 3टा एजेंडा नतयै जों सुक्रुबै सालायखा आरो बिसिङाव जों कायसा बलायखन जोंनि नांमानि जों सालायखा जोंनि फाइनाय 12 तारिख फेब्रुवारियाव जों IPFT सेंट्रल गैदरिंग जों खायनो हमनि स्टेट लेवल अब जों हायनो हाय जों गाब्रा पोस्टपोन माखलायखा ताबो जोंनि 24 तारिख फेब्रुवारि 24 फेब्रुवारियाव जोंनि IPFT स्टेट लेवल सेंट्रल गैदरिंग जोंनि खुमलगंनाय आबां जों जत्तनो जोंनि डिविजनल कमिटि रावनो दिनै प्रेस नि बिसिंथि जोंनि खरांनि बिसिंथि आं साख्लायरावो फाइनाय 24 फेब्रुवारि 24 तारिख फेब्रुवारियाव जोंनि खुमलुंगो जोंनि 12 तानि सिमि जोंनि सेंट्रल गैदरिंग अंनाय आबां जत्तो जोंनि डिविजन दंलायरनो जोंनि एलाइड ऑर्गेनाइजेशन जोंनि यूथ IPFT IWFT आर्टिसा फानग्राक बदल ते जतो जोंनि एमप्लॉय दंलायरो ते जोंनि मोटर वर्कर यूनियन जत्तोनो आं कयजागो जेराव जे मानसा जेराव फाइलायदि जोंनि 24 तारिख फेब्रुवारि जोंनि मास गैदरिंग जों अंनाय जों आसावो जोंनि अर जों प्राय आगेनि हाइख्लायनो जों 1 लाख 1.5 लाख जों बर कुथुमनाय अब जोंनि आसा दंगो आबार बगै जत्तो जोंनि डिविजन कमिटि जोंनि ताबो 34 टा जोंनि IPFT नि डिविजन लेवल कमिटि दंगो जत्तोनो फाइलायनो उंथो जत्तोनो प्रिपारेशन खालाय फैलायदि अबेबा जों दिनै विशेष के दिनै जों प्रेस कन्फारेंस खालाय दिनै आं मासाखा ते गासै जों दंगो पॉइंट दंगो जोंनि फोर्टकमिंग ADC इलेक्शन जों केबल नायसिंलिया जोंनि IPFT जों जोंनि इलेक्शन एबा जों गो हेड उंसिनाय जों जत्तो साख्लाय रेखा जत्तो डिविजन साख्लाय रेखा जों ताबो केबल आसाव दंलिया जों सापुं हपुं जों दिनै फाइनाय ADC इलेक्शन बागै जों सामुं तांनाय जों आबो मागै जों जत्तो प्रिपारेशन नाखा जों जत्तो साख्लाय रेखा जत्तोनो दिनै बुथ कमिटि खाना बागै ते दिनै बाइक रैली जेकुनु प्रोग्राम थागिया खालाय प्रोग्राम खायना बागै जों निर्देश रेखा आबो जों जया खालाय जों दिनै ADC इलेक्शन बागै जों सामुं तांनाय जों साइमानो आबो दिनै इलेक्शन पेंडिंग दंमानि आबो बिभिन्न कारनै फियाबा जों साइमाखा दिनै 1-2 मास बिसिङावनो दिनै ADC इलेक्शन अंगै थांनाय ते गासैबो दिनै सेंट्रल टीम स्मॉल सेंट्रल टीम जों दिल्लीआव थांनाय दिल्ली विजिट खालायनाय दिल्लीआव थांनाय जों गोबां जोंनि इश्यू जोंनि पेंडिंग इश्यू न जों सालायनाय आबो जों डिसाइड खालायखा जोंनि सेंट्रल टीम जों इमिडिएटली अ मास बिसिङावनो जों दिल्ली विजिट खालायनाय ते बलायखे जोंनि इम्पोर्टेंट जोंनि सेंट्रल गैदरिंनि बागै जों कायसे कमिटि खायखा जोंनि 24 तारिखनि बागै आरो चेयरमैन नोंखा जोंनि वाइस प्रेसिडेंट ब्रह्मनां ब्रजलाल देबबर्मा बो जोंनि स्टेट लेवल गैदरिंनि आबोनि चेयरमैन ते वाइस चेयरमैन नोंखा जोंनि मंगल देबबर्मा जोंनि AGS ते कन्वेनर जों रिखा जोंनि जितेन देबबर्मा जोंनि AGS बो कन्वेनर ते जॉइंट कन्वेनर जोंनि बिशकुद देबबर्मा धीरेन्द्र देबबर्मा प्रशांत देबबर्मा MLA गणेश देबबर्मा रतन देबबर्मा शुक्लाचरण नवातिया गणेश देबबर्मा जितेन देबबर्मा स्वप्ना देबबर्मा IWFT नि Peter देबबर्मा आर्टिसानि
Johor Deborma tini Motor Worker Union ni tei Songkonat Deborma borok tini subcommittee tongo tini state level ni central gathering go borok जों oro chikon sa kaisa subcommittee khlaikha जों saimano tini o khebego जों jottona asago gobangma chini borok phainai hinai tei chini o tini bisingo ang belai khana jottona sakhlaina musugo ang belai hambai marogo especially ang belai khitini kusingkha chini bubagra chini borong gunang Protokisu Deborma chini Maharaj जों बनो जतन हामजागो जों बनो जतन मानेगो बो तिनि बने बुखुक बाय बो प्रेस कॉन्फ्रेंस शाखा बो भाइनो तिनि तिप्रालेन इशु न तयै बो हामजाखा बो तिप्रालेन नि कक शाखा आबनि बगै बनो आनि व्यक्तिगत अंगै ते आनि परिवार नंगै ते तिनि पार्टी नंगै आं बरनो तिनि महाराष्ट्र पाइफ्लाया हामबाय मारगो जों साइमानो जों आगेनि जों सिगो तिनि कोनो ते अल्टरनेटिव करै तिनि तिप्रासानि बागै थिनांनि बागै जों जग रमै जों आरो तिनि निजेनि इच्छा मथे जों तंना बागै निजे इंडिपेंडेंट तंना बागै जों एकमात्र अमन तिनि कायसा लामा दंगो जों आनो बारबानो जों साइ दंगो तिनि आइपिएफ तिरो जे जों जत्तनो जों बुजिगै सुजिगै तिनि तिप्रालेन दाबिनो तिनि शेड्यूल एरिया एडिसि एरिया न जों स्टेटहुड खने बागै जों फुल फ्लेज स्टेट खने बागै जों 2009 हयते जों आन्दोलन चलाय दंगो जों एग्रेसिव मुभमेंट खाइ दंगो तो साइमानो तिनि प्रत्येक बोसोर जों दिल्ली थांलायगो जों ते तिनि ताबो तिनि ग्राम रेल खाइयो ताबो 2 बार खाइगो जों लंग मार्च तिनि युथ ड्रप 90 दिन 100 दिन नबागले जों जागा थाङै जों प्रचार खाइयो तिनि केम्पेइन खाइयो ते तिनि युथ ड्रप तिनि आर्टिसारक गोबां जों सामन खाइ दंगो आबनि बागै आं साइमन ताबो तिनि थास्टेनि तिप्रासारक स्पेशली कंखाइबारा इंडिजिनियास पिपल रक ताबो जतन रियलाइजेशनका जे जों तिनि कोनो ऑप्शन करै एकमात्र तिनि तिप्रासानि बागै तिनि थिनांनि बागै जों एडिसि एरिया न शेड्यूल एरिया न जों हासे कताल खाइनो बागै तिप्रालान सना बागै अमन तिनि इमां तिनि हारमों हाइनि बागै आं तिनि बेलाय खेतम थखा ते बेलाय खामबाय मारगो तिनि महाराष्ट्र बो निजेनि तिनि हाने हाबुबग्रा बो तिनि बो मासाखा जे जों बो बाहायनो तिनि तिप्रालान बो हामजागो तिप्रालान बो सपोर्ट खाइयो बोरैबा आं कयनाय जत्तन तिनि चिकन पटेल पार्टी तिनि कमां तिप्रासा नेतारक विभिन्न पार्टी नेतारक नन आं कयनाय तुमा बीजेपी तुमा कांग्रेस तुमा सीपीएम तुमा आईएनपीटी ते कमां तिनि चिकन पार्टी रक तिनि ताखु बुखरक तिनि नेतारक न आं कयनाय फारि जत्तन जों थामजा खलागै जों कायसा भइस रेस मा खलायसिनाय तिनि थिनांनि बागै तिनि भविष्यनि बागै अमन कथा लामा बोरबा आं जत्तन कयनाय फारि जत्तन निजेनि इगुनो जों पावै थांगै जों फर ओवरऑल इंटरेस्ट नि बागै जोंनि तिप्रासा दफानि बागै फारि जों जत्तनो जों तिप्रालानाव जों साबत खायलायसिनाय आं खागावो दुरुक खाय जत्तन ताबाव जोंनि बुद्धिजीवी जोंनि कर्मचारी जोंनि यंग जनरेशन जोंनि यूथ जोंनि स्टूडेंट कम्युनिटी जत्तनो ताबाव रियलाइजेशनखा साइमाखा जोंनि तिप्रासानि बागै ते कोनो ऑप्शन करै जों शेड्यूल एरिया न जों तिप्रासा जत्तनो ताबाव तिनि कदाल हास्ते सामना बागै जों फान्ड फाइदि बोरमा तिनि बेलायखनो हाय तंथगो अबन कक सानाय जों जत साइमोन जरा तंखो किनु जरा पाइ थाङाखै जों अब तेस्लाय आंनाय ताखन जरा तंखो तिनि एडिसि एरिया शेड्यूल एरिया को जों तिनि मोर देन 80% तिनि पपुलेशन तिनि तिप्रासा तंगो जों मेजॉरिटी ते तिनि हा तंगो 70% लैंड हा बाहायनो अब एडिसि एरिया खबजागो बनि बागै ताखु बुखरो जों तिनि अबन वान सौथाय तिनि एडिसि एरिया ताखन मोर देन 70% लैंड हा अंखाय तिनि एडिसि एरिया क्लाइगो ते तिनि पपुलेशन बाहायनो तिनि तिप्रासाराव निनि 80 मोर देन 80% ताखन जों मेजॉरिटी एडिसि एरिया को अबनि बागै जों दरेसि डेमोक्रेटिकली जों दरेसि कप्लाइंग हांखाय जों एडिसि एरिया को जों दरेसि स्टेटहुड मा हांखलाय फुल फ्लेजेस मा हांखलाय डेमोक्रेटिकली जों आरो जों कप्लाइंग नाय तुमको जों मेजॉरिटी जों आरो बरक गोबांखौ अबनि बागै आं खागाव अमन कासिनि ऑप्शन दंगो जों एडिसि एरिया न दरेसि जों तिप्रालान सना हांखाय जों थिनांनि बागै जगनि बागै हजार बसनि बागै जों बांक हामुंनाय बोरबा जत्तनो कयनाय फारि जत्तनो जों याग रमलायै जों खरां बाक्सा खति सालायै याब्रे बाक्सा हिंलायै जों तिनि नाहरमों तिनि इमांनो तिनि
डिसि एरिया न फारि जों कताल हासे स्नामनाय जतुना हामबाय खुलुमबाय ख्या